दिनै उदालगुरि कलेजाव बर'नि मोनसे जारिमिनारि हाबाफारि लानाय जादों। बेनो जादों बर'नि गिबि लाइसि बिबार। बे बिबारा 1923 मायथाइयाव गिबि खेबनि थाखाय ओंखारदोंमोन आरो कन्टिनिउसलि बोसोरनै ओंखारदोंमोन आरो बेखौनो दिनै 100 बोसोर कमप्लिट जानायखाय 100 बोसोरारि मोनसे खुंथाय हाबाफारि लानायजों उदालगुरि कलेजाव खुंनाय जादों। बे बिबारा बर'फोरनि थुनलाइ आरो समाजारि गासै बाथ्राखौ बेरखांहोनाय मोनसे थुनलाइमोन, जेरावहाय खन्थाइ, रायथाइ, आनखि बर'नि अनगायैबो असमिया रावजोंबो बेवहाय लिरबिदां ओंखारदोंमोन आरो बिनि सुजुगिरि हिसाबै दंमोन सतिश चन्द्र बसुमतारी, मोनसे समनि बर' थुनलाइनि गागि दैदेनगिरि, लोगोसे बर' थुनलाइ आफादनि जोनोम होनायावबो बिथांमोननि बिहोमा दंमोन। आरो बे लाइसिखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि जि गिबि महर, बे बर' सात्र सन्था, बे आफादा दिहुनदोंमोन। 1920 मायथाइनिफ्राय 1937 मायथाइ बे समहालागै बेखिनिखौ बिबार मुगा होननानै बुंनाय जादों। बिनि उनावनो जोंहा गोबां लाइसि ओंखारनाय आराम्भ खालामो। अलंबार, आबिर, बेनिफ्राय हाथरखिनि, जोंमा, बेबायदि गोबां लाइसि दिहुनो आरो बिनि गेजेरजों बर'नि राव आरो बर' थुनलाइखौ जौगाखांनो थाखाय खामानि मावदों। जों बेनिखाय जाय दैदेनगिरिफ्रा गोबां बाथ्रा साननानै बर' थुनलाइनि बिथिङाव गोदान मोनसे महर लाबोनो थाखाय बे माबाखौ लाइसिखौ दिहुनबाय, बिथांमोनखौ थारैनो सनमान जासिदों, मान बावदों आरो बिथांमोनखौ साबायखरबो होदों। जि समाव बर'फ्रा गोरों गोरायानो खोब खममोन, लिरनाय फरायनाय बर'फोरनि गेजेराव गैथारामोन, खिन्थु जि साफा सानै ओंखारदों बिथांमोना बेखिनिखौ नाजानानै जे बे लाइसिखौ दिहुनदों आरो दिहुननानै बर'नि गेजेराव थुनलाइनि जिथु मा बुंगोन जिथु मेहेर, बेखौ जागायजेनदों आरो उन जोलैफोरखौ बर' राव आरो बर' थुनलाइनि थाखाय खामानि मावनो थाखाय बिथांमोना थुलुंगा होलांदों आरो बेनिखायनो जों बिथांमोनखौ साबायखर होयो। दिनै बे बिबारनि 100 बोसोर कमप्लिट जानायाव बर' थुनलाइ आफादा गोबां बाथ्रा साननानै बिनि 100 बोसोरारि हाबाफारि लानाया जोबोर मोजां जादों। दिनैनि बे हाबाफारियाव जोंफोर जायफोर एल्डार्स, जायफोर गोरों गोरा, बै बिबार मुगाखौ एसेबाबो मोनबोनाय मानसि, बिथांमोना हयथ' गोसोआव दुखु मोनगोन जे बे लाइसिखौ दिहुननायाव जायफोरा कन्ट्रिबिउसन होदोंमोन, जायफोरा गिबि आगान लादोंमोन, बिथांमोना जोंनि गेजेराव गैला। बेबायदि हिसाबै बिथांमोना गोबां दुखु मोननो हागौ, खिन्थु आं फोथायदों जोंनि उन जोलैया, दावगाफुनाय सेंग्रा सिख्लाफ्रा बे हाबाफारि लानायनि गेजेरजों बर' थुनलाइनि बागै, बर' रावखौ सिबिनायनि बागै गोबां थुलुंगा मोनगोन आरो गोबां साहस मोनगोन। आरो बेनिखायनो दिनैनि बे हाबाफारिया थारैनो उन जोलैनि थाखाय मोनसे गोगोम बिथा बायदि जाबाय, जाय बिथायाव गसंनानै जोंनि उन जोलैया थुनलाइ सिबिनो, राव सिबिनो आरो गावनि हारिमुनि गासै बिथिंखौ प्रसार खालामनो थाखाय बिथांमोना गोसोआव बोलो मोनगोन आरो गोसोआव साहस मोनगोन।